देंखो सोमावसारनायनि जोबनो रोङै देंखो हारि अनसायनायनि दै फुंखा जाना थालांबाय हारिखौ बुहुमाव गायसननायनि थांखिया बड'फा नोंनि नङाब्ला दुलाराय भारतनि थाखाय गोदान गोदान रायजो बिग्राफोरनि थाखाय मा जागोन बेखौ बिथांमोना दाबो स्पष्ट रावजों बुंनो नागिराखै दा बेनिखायनो जोङो प्रेसार क्रिएट खालामनो थाखाय इन्डियायाव बबे बबे पलिसिजों हायो बे पलिसिफोरखौ लानो थाखाय जोङो गोबां रोखोमनि एक्सारसाइजफोरखौ जों खालामबाय थादों जोंनियाव लामाया मोननै दङमोन मोनसेया जाबाय डेमोक्रेटिक सोमावसारनाय गुबुन मोनसेया जाबाय सिलाय लानानै सोमावसारनाय आरो सिलाय लानानै सोमावसारनायनि जि लामा बेखौबो जोङो दुलाराय बर' रायजो राजाफ्रा जेला सिजफायाराव फैबाय बै समनिफ्रायनो जोङो बेखौ जेरैखि जाया प्रेसार होनानै खौसे जानानै जुजिनानै जेंना सुस्रांनायसिम लांनो हायो नामा बेखौ जोङो नाजाबोदों दिनै मोनसेबो लामाखौ जों नागाराखै डेमोक्रेटिक मुभमेन्टआथ' एनि टाइम दङ जोंनियाव दुलाराय बर' फरायसा आफाद बै समाव बिपिएसि दङमोन आदब जिमान आफाद दङ बयबो ज' सोमावसारबोदों जोंनि बर'नि आफादफ्रा आरो फारसेथिं जेला बिएलटिनि सिजफायार जादों बै समाव बेखौ प्रेसार होनो थाखाय जेफोर मुभमेन्ट प्रग्राम जादों बेवहाय रायजो राजाफ्रा ओंखारदों एनडिपिआ 2005 मायथाइनिफ्राय सिजफायार जाजेननायनिफ्रायनो जेसेबां एनडिपिआ खावलायदों बे एनडिपिनि खावलायनाय महरै रायजो राजाफ्रा जों बयबो राजा लामायाव फैदों सरकारखौ नारसिनदों धरना होदों रेलि खालामदों रेल होबथादों नेशनेल हाइवे होबथादों जाहाथे जि हाबाफारिखौ गणतान्त्रिक भावे मावनानै प्रेसार होनो हायो बेखौ जोङो मावबोबाय थादों मानोना जोंनो आलादा रायजो नांगौ दा बेनिखायनो नैबे समाव जों बयबो साननानै लानाङा मान गोनां रायजोफोर सुथुरा लोरबां जाबाय होननानै सुथुरा दाबो लोरबां जायाखै सुथुरा गोख्रोङैनो दङ दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव सुथुरफ्रा जेरै गोख्रोंमोन दिनैबो एखे गोख्रोङैनो दङ गावसोरनि थाखाय माबा माबि मावनानै लागासिनो दङ दिनै एनआरसि खालामदों गावसोरनि स्वार्थआव दिनै 6 क्ल'ज 6 खौ आसाम एकर्डनि क्ल'ज 6 खौ इमप्लिमेन्ट खालामनायनि कमिटि दादों आसाम एकर्डनि क्ल'ज 6 आव मा दङ 2 नं फारिलाइयाव मा दङ आसामनि हारसा मानसिफोरनि रक्षा कवच मोननांगौ हारसा मानसिफ्रा रैखाथि थाबसि मोननांगौ होननानै बिथांमोना दाबि दैखांदों आरो बेवहाय बिथांमोननिल' दाबिखौ दैखांनानै जिहेतु सुक्ति खालामदोंमोन बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म